लाजिलाय लाङोला dance हाफे एसे लोंबा बुंख'नो हायि मोनो आं बबेखौ फोरोंजेनगोन जायो निबा नै बेखौसो खालामदों एम्बुफ्रा ए इ आइ अ इउ ए इ आइ अ इउ ए इ अ आइ इउ आइ इउ ए इ आइ अ इउ ए इ आइ अ इउ बिदि गोला खुलुमबाय डिजिटेल निउस नायगिरि साफ्रोम बयखौबो बरायग्रोबाय बे समाव दङ आङो दैफांनि खैरोगुरि गामियाव सार बिथां दरंसिं नार्जारि बिथांनि नखराव सार बिथांखौ बे ओनसोलाव मालदां मास्टार होननानैबो बयजोंबो मिथिजायो बा सिनायजायो सार बिथांखौ बिथाङा बे समाव सार बिथांखौ जोंनि डिजिटेल निउस नखरनि मोगा-मोगि लानाय आयदायाव गिबियावनो बरायग्रोबाय सार खुलुमबाय दे सार गिबियावनो सार नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन सार नोंथाङा सासे आजिरा मोननाय फोरोंगिरि बे फोरोंगिरि हिसाबै माब्लानिफ्राय फोरोंगिरि बा फरायसालियाव फोरोंजेननो हमनाय सार नोंथाङा गिबियाव आसलते गोदो लोगोफ्राबो मिथियो साख्रि नाङामोन बे हिसाबै उसुख बेमाराव गोग्लैबाय दाना मा मावबावनो साख्रि हाबनो गोनां जाबाय बे समावनो गामियाव एलपि स्कुल खुलिबाय बे एलपि 94 आव एलपि स्कुलखौ गायसनबाय गायसननाय लोगो लोगो आंखौ थिसनबाय 1994 आव बेनिफ्राय 94 निफ्राय मावै 19 बोसोर बेकार अनारेरि मावबाय बेनिफ्राय 2013 आवसो आहा सरकारि जाबाय 2013 निफ्रायबो मावै 10 बोसोर उनावनो आंनि एजआ बैसोआ रिटायार जानो थिनबाय लोगो लोगो थांनाय 2023 जुन मासाव रिटायार जाबाय दासिम 8 दान जानानै बारबाय खोमा आं हिसाब लायाखै दा दासिमहालागै सारा मा बिजाबफोर लिरखो बिजाब लिरनायाव सिगां आं बुंग्रोगोन मा बुंनांगोन बा बिजाब लिरनो होनबा आहा बेक्तिगत इसिबां साननो हानाय सान्थौ गैया बहुद गोबां लेखा फरायनांदों लेखा फरायनायाव जि मोनदों बे मोननायखौनो दिनैसिम गांनैल'सो जादों मोनसे नैबे इसोर धोरोमनि बिजाब ओमफ्राय नैबे दाख्लै बावै 2023 13 जानुवारि बे खालि बेखेवदों बेयाव बायदि सल' खन्थाइ मेथाइ फावथाइ रायथाइ धोरोम बाव लिरजोबदों सार गांसे लिरबिदां माला बे माला सुजुनाय सार बेखौ सुजुनायाथ' नैबे जोबनायथिं नैबेनो दं बेनो दं जोबनाय धर्म बियो गदाय खलब होनदों बिथिं माखासे धर्मनि बानि सोदेरफादों बेजों लोगोसे बे गदाय खलबथिं ओमफ्राय बिथिं गिबि खलबथिं दं बेनो सल' फावथाइ मेथाइ खन्थाइ रायथाइ सार हारिमु बिथिङावबो सार नोंथाङा गोबां बाहागो लायो बेनि फारसे मा बुङो हारिमु बिथिङाव मागो बैसागो गोदोनिफ्राय रंजायो हिसाबै हारिमु बिथिङाव आं दंफायो गामिजों गोदो जों जोबोद रंजायोमोन आं हेब्ला 8 थाखोल'मोन 8 थाखोनिफ्राय रंजानाय बेलायाव आं नाटक लिरफायोमोन नाटक लिरनानै मानसिफोरखौ रिंगु दामसाफोरखौ आं फोरोङोमोन
आरो ओजों दैथिङोमोन बे बिथिङाव रौथायावबो बैसागोनि महर दिन्थिफेरदों बिथिंजाय गरैमारायाव खेबनैना खेबथाम ओमफ्राय मोनसेया सिख्ला रायजो होननाय आंनाव नाटक दं सिख्ला रायजोखौ नलबारिनि लाल बाहादुर हाइ स्कुलाव आबसुनि मेलाव आं दिन्थिफेरनो मोनदों बिखौनो नबिन मल्ल होननाय राइटार दं बिथाङा बेयाव फोरोङोमोन बेखौ नुलांफेरदों आरो जोंहा भारत रत्न बान्था मोननाय दं फणीन्द्र गयारी बेबो नुदोंमोन बेनिफ्रायनो बिसोरो आंखौ सिनायदों बेबादि ओरैनो गामिखौ लानानै थियाटार नङा दे ओरैनो रंजानाय सुरुबै गामिखौ लाफानानै आं बिदि दैथिंफेरनाय जादों आरो सार दा बे समाव सार नोंथाङा बेफोर सल'फोरखौ गोसोआव दङना गैया सल'खौ गोसोआव गैया आं मा सल' लिरनायमोन सिख्ला रायजोखौ लायनो आङो दिन्थिफुंलाबायदों ओजों बैसागोनि महर बेखौबो ओजों दिन्थिदों मानसिना मोदाय इदिबो दं दाउ खौलौ जुजाइनि अर रौ रोथोन आरो काजिरङा बेफोरखौ आं ओरैनो गामिखौ लाफानानै ओजों थांनानै दिन्थिबायनाय जादों बेखौ मोजां मोननाय मोनैया रायजो राजानि सल'ल' नङा आरो मेथाइबो रोजाबोमोन नामा सारा आहा ओरैनो गारां जाखाया जायखौ सादा जानो नाङा गय जानो नाङा होननाय खोथा दं आं सादाबो जायो गयबो जायो गारां जाया खिन्थु आं मेथाइ खननो आसा थानाय बादि जाबाय सार हायोबा एसे खनना होदो आसा थानाय बादि जादों आहा सार एसे दामनानै खनना होदो आहा दय मालदांल' नङा जौ लोंग्राखौ मालदां होनो आरो दय होनदों कादेर खान दा आंखौ कादेर खान बायदि नुयोनो मुलुगानो बुङो फिल्माव दंमारो बियो नोंमारगौ आंबो मिलायनानै नायबाय नाथाय आं गाज्रि मोनाखै मानसिफोर बुंनायखौ ओमफ्राय ओजों खनफैरब हेन टेन थांब्लाबो नाहा मैया थांब्लाबो गथ'फ्रा आंखौ ओइ आबौ फैसा हरलै होनलाबायो कादेर खानबो होनो आबौबो होनो जाबां नाथां गथ' गथाय बुंबाय आंखौ कादेर खान ओइ आबौ कादेर खान बैसागो फैबोला आलासि जाहैब्ला जाबां नाथां गथ' गथाय बुंबाय आंखौ कादेर खान ओइ आबौ कादेर खान आइथिं हेंदां गन्थं थबसा मोखां सिब्र उदै गेन्द्रा बोराय मोखां जाबां कादेर खान आइथिं हेंदां मोखां सिब्र गन्थां थबसा बोराय मोखां जाबां कादेर खान ओइ आबौ कादेर खान गुसुंबाबोथ' जायो गुदिखौथ' मोनबाय आच्छा
मास्टार मुङा बोरै थानाय सारनिया दाना आं गावखौनो गाव सिखाव हमनानै लानांसिगोन लोंबाबो लोङाबाबो खेबसे सिखाव जेलाव हमजादोंबा बे सिखावनोखा जेलाव लांजादोंबाथाय रावबो फोथायगोन लोङा नङा लोङो लोंनायखौ नुबाय इथिं सेहेरायाबो रावाबो लोंनायखा आंना लोङाबाबो लोंनायनि राव दा रावाबो लोंनाय राव सेहेरायाबो लोंनाय सेहेराखा लोंनायखौबो नुबाय लोङा नङा लोङोबो बेयावनो मालदां माने जौखा बै जौ दोनग्रा जिथु गिदिर देक्सि एबा दैहु बेखौ मालदां होनो मालदां होनबानो जौ होननानै मिथियो बे जौखौनो आं खेबसे लोंनायखौनो बयबो नुबाय एबा लोङोबोखाय मालदां मुं जाब बेनो सारनि बे मालदां मोनसे सुंद' सल'आव जे बुंदों ओइ जौ लोंग्रा मानसिफ्रा बोरायनो रोङा नंगौ जौ लों आं बेखौल' बुङाखै मोनथाम पइन्ट बुंदों आं जौ लोंग्रा मानसिनि न'आव मोसा लख्रा फैया जौ लोंग्रा मानसिनि न'आव सिखाव दाखात हाबा आरो जौ लोंग्राफ्रा बोरायनो रोङा होननानै बे सुंद' सल'खौ लिरनाय जादों बेनि ओंथिखौ मा फोरमायनो सानदों सारा आं मोनथामखौबो बुंनो लुबैदों जौ लोंबाथाय मानसिफ्रा न'आव दुम दाखाल खालामो मालायफोरखौबो रायख्राव हरलाबायो हर फाथोलो दावरावखाय खाथिथिं फैनाय मोसा लख्रायाबो गिनानै थाङो ओमफ्राय मोनसेया जाबाय जौ लोंग्रा मानसिया न'खराव जेरै लाइ लथर देख्रेबै देख्रेबसि न'नि सोरगिदिं उसुं उसुं थांनानै न'नि इन्जुर बुफायो सोरगिदिं गिदिं गिदिं न'खौनो धंस खालामनो नाजायो बे समावनो सोरबा सिखाव फैदोंबाबो बे खारनाङो आं बेखौ फोरमायनो थांदों फारसेथिं बोरायनो रोङा होननाया जौ लोंबाथ' बेरामा लिभार किडनि गाज्रि जाखायो बिदि बहुद दाबो दङ लिभार गाज्रि जानानै दोनैहालागै थैबाय दा किडनिबो गाज्रि जायो फारसेथिं एक्सिडेन्ट जानायाथ' हिसाब गैया एक्सिडेन्ट जानानै थैनाया हिसाब गैया बिथिं लिभार किडनि गाज्रि जानानै थैनायखौबो आं सानख'नो हायि बादि मोनबाय ओंखायनो बिसोरो बोरायनो मोनस्लाबा होननानै आं फोरमायनो थांदों एक्सिडेन्ट जानानैबो सेंग्रायावनो थैबाय बेमार जानानैबो जुवान समावनो जिउ गोमाबाय बोरायनो मोनस्लाबा होननानै आं सानबाय बोरायनो मोनस्लाबैखाय आं बुंगारबाय मा बोरायनो रोङा बेनो आरो बोराया होननाया सार नोंथांखौथ' दा बयबो कमेडियान होननानैबो मिथियो गासैबो मालदां मास्टार होनोबाथ' बयबो मिथियो सारखौ दा सारा बै समाव फोरोंगिरि समावहाय फरायसालियाव माबायदि फोरोङोमोन फरायसाफोरखौ मा बुंनो बुंबा बयबो गाज्रिसो मोनगोन खाफे एसे लोंबा बुंख'नो हायि मोनो आं बबेखौ फोरोंजेनगोन जायो बेबादि फोरों मेथाइ खननानैबो फोरोङो आं मोसानानैबो फोरोङो सारा एसे बुंनो हालाय माबायदि फोरोङोमोन मोनसे लेसन बा 1 2 3 बा ABCD बा गारङाव गाराङाखौ माबायदि फोरोङोमोन सारा माबायदि टेकनिक बाहायनानै सारा गथ'फोरा गोरलैयै बुजिनो हागोन माबायदि फोरोङोमोन सारा आसलते
आं प्रेक्टिकेलखौ बांसिन गोसो होयो प्रेक्टिकेल माबा मोनसे सोदोबखौ सोरबा गथ'आ मिथियाखैबा आं बुस्थुखौ बाहेराव लेंना देखायहैथारो जेनेबा DLED आव जा खरसा बोसोरनै सिगाङावबो प्रग्राम जोबबाबो प्रग्राम सिगां जागायजेननायाव प्रग्रामा आंखौ लेंहरबाय बिदिनो आंखौ बेखेवहोबाय बोसोरनै कर्सनि जागायजेननाय प्रग्रामाव आंखौ बेखेवहोबाय बेखौनो आं लाजिलायलांला ओरैनो बुजिनायनि आन्था दे One finger dancing, two finger dancing, one hand dancing, two hand dancing, one leg dancing, two leg dancing, all body गिदिङावबो जासिगोन सार dancing, dance, dance. Dance बिदि खालामदों आच्छा लास्टआव जोबलायबायना 2 बोसोरा 2 बोसोरा जोबखांनायनि उनाव आरो प्रग्राम जालायबाय आरो बेयाव लेंहरलायबाय लेंहरनायाव बायदिसिना अनेक बाहायबाय आंथ' मा बुंबावनो मा गियान बावगोन मा फोरमायबावगोन मा बुंबावगोन एम्बुसो गाबगारबाय आंना एम्बुसो गाबगारदो दैलाङाव बैसाग मासाव बबेबा हाखराव दुब्लियाव जरनायाव बिराद एम्बु गाबो बिसोर मा खालामो होनबाय आं रायजोनि सिगाङाव ना मिटिं जादों ना अखा लिंहरदों ना मा खालामदों बिसोरलाय होनगारबायलां आंनिबा नै बेखौसो खालामदों एम्बुफ्रा ए इ आइ अ इउ ए इ आइ अ इउ ए इ अ आइ इउ आइ इउ ए इ आइ अ इउ बिदि गोलाव खालामदोंमोन आं जोबोर मेहेरगोनां सार दा साराथ' गोबां बाथ्रा बुंबाय सारनिफ्राय गोबां बाथ्रा मिन्थिबाय दा उननि समाव सारा मा खालामनो सानदों उननि समाव आरो बिजाब लिरबावगोन ना ओंखारबावनो दंबावो सारनि बे बेलायाव आं लिरनो हायालै बाबुमोन आहा बिदि लिरनो हानाय गोहो गैया आं माखौ लिरो जाय आंनाव सौग्रायो मोनसे समस्या जाबा आं मा नुदों मा खोनादों आं बेखौसो लिरो होमबा बे सोंफिनबाय होमबाथ' नों बहुद गिदिंनांगोन औ गिदिंनानै मा मोनो मा खोनायो मा नुयो आंनि गोसोआव माया दुखु होयो आं बेखौसो लिरो नङाबा ओरैनो लिरनो आं रोङा सारा लिरनाय मेथाइफोर दङ नामा मेथाइआथ' मोनबेसे दङ इसिबां गैया आं गथ'फोरनि मेथाइसो रोंगौ आं गेदेरफोरनि रोङा नैयावहाय मोनसे गथ'फोरनि मेथाइ दं जायनि गाराङा जाया मैसो गारां फैथांनि लोगोफोर धोरोमसालियाव गारां जाया दै बजबनानै लादिनि गोसो गोरबोआव दङलायनो सोरजिगिरि बेनोलायनो गोहोगिरि सोंना लानि फारि फारि फोजोबस्रांनि जेंना मुलुगनि गसाइखौ जों खुलुमनो मुलुगखौ जों फोथारनो मुलुगनि जेंना बोस्रांनि फैथांनि लोगोफोर धोरोमसालियाव
बजबनानै लादिनि गोसो गोरबोआव दाउ गावनायखौ गारदो एन्जर जावनायखौ गारदो मोजां गियान आखु सोलोंदो हनै हनै जौ लोंदों बाइक दाब्रायदों हनै हनै सिलाइ गावदों बमा बेफ्रुदों रोजा रोजा मानसि थैदों अरजों ब्लावदों आं फोजोबसै दानसै मोजांथार जोबोद ओंथि गोनां मेथाइ नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय साबायखर थाबाय सार नोंथांनिसिम खुलुमनाय जासिबाय डिजिटेल निउस नायगिरि साफ्रोम बयखौबो बेखिनियावनो दिनैनि मोगा मोगि लानाय आयदाया बेसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय गोजोन्थों नगरनि संकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय एफएनएफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन